खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउज रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। लोगोफोर सोरबाफोर दिनैसो आंनि चेनेलखौ गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। थुदो बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मैया शुक्रबार खालि फुंनि 9 बाजियाव लादाखनि साइलक मुंनि मोनसे दैसायाव 26 जन आर्मिखौ गिसनांबाय थानाय गारिया गोग्लैलांनानै गासै 7 आर्मिफोरा थैदों आरो माखासेफोरा गोब्राब जखम जादों होनना दा एक्सप्रेस मुंनि रादाबाव फोसावदों। नैथियाव दं रासियानि गुबुन हादरनि मन्थ्रि बिथां सार्गि लाव्रभआ बुंदों दि सोनाबारि हादोरफोरा इउक्रेननो रासियाखौ फोजोबस्रांनो हानाय गोलाव रेन्जनि खारग्रा हाथियार हरबाय थायोब्ला दावहाया जोबोर गोख्रैयै बांलांनानै गाज्रिसिन थासारि जाहैनो हागौ होनना सोनाबारि हादोरफोरखौ सांग्रां खालामदों होनना आजाजिरा मुंनि रादाबाव फोरमायदों। थामथियाव दं गोजोनथाव खौरां। गनेश्वर हालामनि सिङाव थानाय गबसार गामिनि बर' बिमानि फिसा उषा रानी बसुमतारिया 24थि अल इन्डिया बड' HIIT केडेट चेम्पियनशिप 2022 बादायलायनायाव देरहासार जानानै सनानि मेडेल लाबोनो हाना ओनसोलनि रायजो राजाफोरनि मुं आर्जिनो हादों। उषा रानी बसुमतारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय। ब्रैथियाव दं मोनसे समनि NDFBनि बारग' बुंथिगिरि जानानै बर' हारिनि थाखाय गावखौ बाउसोमबोनाय बिबेंगा उफ्रा मुंनि सुनिल बसुमतारिया UPPL दोलोआव मैया हाबबाय। खौरां मोननाय बादिब्ला बिटिआरनि CM प्रमद बर', MLA लरेन्स इस्लारि आरो UPPL हान्जानि गोबांथार दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव मैया बिबेंगा उफ्रा मुं सुनिल बसुमतारिया UPPL राजखान्थि हान्जायाव हाबबाय होनना गुबुन रादाबाव फोरमायदों। बाथियाव दं बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर शाहरुख खाननि फिसाज्ला आर्यान खाननो नार्क'टिक कन्ट्रल बिउर' गुसुङै NCBआ क्लिन चिट सार्टिफिकेट होनाय जाबाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला आर्यान खानआ थांनाय 2021 मायथाइयाव ड्राग्सनि केसाव मुम्बाइआव पुलिसजों हमजादोंमोन आरो बिखौ 4 सप्ताहसो जोबथेसालियावबो दोननाय जादोंमोन। गोबाव नायबिजिरनानै मैया आर्यान खानखौ ड्राग्सनि केसजों जेबो सोमोन्दो थानाय फोरमान मोनैखाय नार्क'टिक कन्ट्रल बिउर' गुसुङै NCBआ क्लिन चिट सार्टिफिकेट होनाय जाबाय। थामहिनबा आर्यान खानआ उदां जाबाय होनना गुबुन खौराङाव फोसावदों। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिमोन। लोगोफोर आं फुंनि समाव बिब्दिनो रादाब फोसावबाय थागोन। अन्नानै आंखौ बयबो सापर्ट खालाम आरो आंनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामाला आं सानफ्रामबो बिब्दिनो फुंनि समाव रादाब होबाय थागोन। लोगोफोर गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।